Praise the Lord. Hallelujah. सिगांथारावनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव कौटि कौटि धन्यबाद होदों। इसोरा महान इसोर, इसोरा दयालु इसोर, बे जेब्लायबो जोंखौ अनखांनायजों जोथोन लाग्रा इसोर। दा बिनिखायनो इसोरा दिनैनि बे गोथार जिरायनाय सानखौ आंनो होबाय आरो नोंथांमोन बयनोबो होबाय। बिनिखायनो बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों जेब्लायबो हामबाय नांगौ। आरो लोगोसेयै नैथियाव आंनि बे थार जिउनि लामा चेनेलनि गेजेरजों आंनि बे भिडिअखौ नायबाय थानाय नोंथांनिसिम आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय, खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरग्रोबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आङो दिनैनि बे गोथार जिरायनाय सानखौ मोननानै इसोरखौ गोसोखांनायजों, इसोरखौ बाख्नायनायजों इसोरनि फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय मोनसे फिसा टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय इसोरनि जोथोन। नंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजाङै जोथोन लायो। इसोरा जोंनो सान्ति होनो, रंजानाय होनो जेब्लायबो बियो हास्थायो। बिनि हास्थायनाया जोंनि मोजांनि थाखाय सिमा गैया, सिमा गैया। अनलायग्रा बिदा फंबायफोर, इसोरा जोंनो जेब्लायबो सान्तिखौ, गोजोननायखौ, रंजानायखौ होनो थाखाय बियो मा इस्सा खालामो। आरो बियो जोंखौ जेब्लायबो मोजाङै जोथोन लानो हास्थायो। नंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों बयबो मोजां मुवाफोरखौ जोथोन लायो, उदायै मुवाफोरखौ जोङो जोथोन लाया। जों मोजां मुवाफोरखौ, जाय मुवाफ्रा मोजां, बे मोजां मुवाफोरखौ जों मोजां जोथोन लायो, मोजां जायगाफ्राव जों दोनो। नाथाय जाय मुवाफ्रा दाम गैया, उदाया, मैला, बेबायदि मुवाफोरखौ जोङो जोथोन लाया, मोजां जायगाफ्राव जों दोना। जों बे उदायै मुवाफोरखौ, दाम गैयै उदायै मुवाफोरखौ जोङो गाज्रि उदाय जायगायावसो दोनो आरो गाज्रि जायगायावसो जों बेखौ गारो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजां मुवाफोर बादि जाजानो बे लुबैयो। मोजां मुवाफोर बादि जानानै जेब्लायबो सान्ति, गोजोननायजों, रंजानायजों, खुसिजों थानायखौ जेब्लायबो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआ हास्थायो। फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो मोनसे बाइबेल कोट नायनि 1 पेटरनि 5:7 सिरियाव बुंदों, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, मा बुंदों इसोरनि बाथ्राया? बियो गोसो होनायजों जोथोन लायो। सोरखौ? गावनि फिसाज्लाखौ, गावनि फिसाजोफोरखौ, गावखौ फोथायग्रा सुबुंफोरखौ बियो मा गोसो होनायजों बियो मा जोथोन लायो। बियो जोथोन लाग्रा इसोर। जों मानसि जानायखाय जोंनाव दुखु फैयो, जोंनाव समस्या फैयो, जोंनाव आनजाद फैयो, जोंनाव आंखाल फैयो। बे गासै आंखाल, दुखु, समस्या, खैफोद, निदान, बे गासैखौबो बिफा इसोरनियाव जों गारनांगौ। मानोना बियो जोंनि दिखांनो हायै बिबानफोरखौ बानस'ग्रा इसोर, बे जोथोन लाग्रा इसोर। बे जोंखौ जेब्लायबो गोसो होनायजों ना, गोसो होनायजों बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंखौ जोथोन लायो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, दा बेनिखायनो जोङो इसोरजों मोजां जोथोन लाजानो हानायनि जों मोजां मुवाफोर बादि जों जानो हादोंना हायाखै? जों माबायदि सुबुंफोर जों जानानै दङ? जों इसोरजों मोजां जोथोन लाजानाय मुवाफोर बादि जाबायब्ला
इसोरजों अनजानाय जों सुबुंफोर बादि जाबायब्ला जोंहा जेनिबो गिनांगौ गैया। गासै समाव नोंथांखौ इसोरा जोथोन लागोन। गासै समस्यानिफ्राय बिफा इसोरा नोंथांखौ बोखांगोन। नाथाय जों जुदि इसोरजों हामजा जानाय, इसोरजों मोजां जोथोन लाजाथावथाव जों सुबुं जायाखैब्ला, जों जुदि उदायै मुवाफोर बादि जादोंब्ला, जों इसोरजों मोजां जोथोन लाजानाय नङा। जों गोबां समाव मानसि जानायखाय जों उदायै खामानिफोर मावो। जाथावै लोंथावै निसा गोनां मुवाफोरखौ जों जानानै गावखौ नस्थ' खालामो। मोनहासयै मुवाफोरखौ जों होसोनानै जों गावखौ नस्थ' खालामो। उदायै रावफोर रायनानै जों गावखौ नस्थ' खालामो। लांसुनिया खामानि मावनानै जों गावखौ उदायै खालामो। सिखाव खावनानै जों गावखौ नस्थ' खालामो। जों जेब्ला बेबायदि उदायै खामानिफोरखौ मावनानै जों नस्थ' खालामनानै गावखौ लागोन, अब्ला जोङो उदायै मुवाफोर, जों उदायै मुवाफोर बादि जों जागोन, अब्ला नोंथांखौ इसोरा जोथोन लानाय नङा। नोंथांखौ इसोरा अननाय नङा। नोंथांनि जिबनाव इसोरनि बोरा थानाय नङा। अब्ला नोंथांनि जिबनाव गोदाव सोराव नबां जाबां गासै बिसियाव जालांगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजां जोथोन लानो इसा खालामो। जों गोबां समाव गाज्रि जानाय मुवाफोरखौ जानानै, गाज्रि सोबनाय मुवाफोरखौ जों सोबनानै, दांनाङै मुवाफोरखौ जों दांनानै गावखौनो जों उदाय खालामनानै लायो। अब्ला जोंखौ इसोरा जोथोन लानाय नङा। जों जेब्ला इसोरनि बोसोनफोरखौ फालिगोन, इसोरनि थिननाय बायदि जों जेब्ला थाबायगोन, इसोरा जोंखौ अनगोन, इसोरा जोंखौ जोथोन लागोन। सैताननि गाज्रि खायदाफोरनिफ्राय जोंखौ इसोरा बासायगोन। गाज्रि बेमारफोरनिफ्राय जोंखौ इसोरा बासायगोन। समाव जों गावखौनो नस्थ' खालामो। जों गावखौनो नस्थ' खालामनानै लायो। नाथाय इसोरा जोंनि थाखाय जेब्लायबो बियो मोजांखौ हास्थायो। उपदेशगिरिनि 7:20 सिरियाव बुंदों इसोरनि बाथ्राया, इसोरा जोंनि लागै मोजांखौ सानो, नाथाय जोंसो गावखौनो गोब्राबथार खालामनानै लायो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, नाय, इसोरा जेब्लायबो जोंनि लागै मा मोजांखौ सानो, नाथाय जोंसो गावनि दुस्त मावनायफोरजों, गावनि उदायै लामाजों थाबायनायफोरनि गेजेरजों जों गावखौनो मा सैहोनानै लायो। जों जेब्लायबो गाज्रिखौनो होसोयो। जों मोजांखौ नागारो। जों मोजांखौ नागारनानै गाज्रि लामाफोरजों जों थाबायो। आरो बेबायदि गाज्रि लामाजों थाबायनायनि थाखायनो जों गोबां समाव गावनो गाव दुखुआव गोग्लैयो, समस्यायाव गोलैयो, आंखालाव गोलैयो। दिखांनो हायै गिलिर बिबानफोर बादि जोङो बिबान बाननानै जों लेलायनांगौ जायो। आरो बे गासै समस्याखौ गावनो गाव होसोयो। नाथाय इसोरा मा जोंनि थाखाय जेब्लायबो बियो गाहामखौ सानो, आरो बियो जोंखौ जोथोन लानो इस्सा खालामो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, माथायाव बुंदों बेनिखायनो इसोरनि बाथ्राया, माथायनि 23:27 सिरियाव इसोरनि बाथ्रा बुंदों, दाउ बिमाया गावनि फिसाखौ जेरै गांखंजों गोबानानै लायो, बेबादिनो आङो नोंसोरखौ गले गले गोबानानै लानो हास्थायो, नाथाय नोंसोरो गजब जाया होनना बुंदों। ना, दाउ बिमाया गावनि फिसाफोरखौ बेसेबां जोथोन लायो। अखानिफ्राय, सिखा बाजोनिफ्राय, सुत्रनिफ्राय गावनि फिसाखौ बासायनो थाखाय बियो बेसेबां जोथोन लायो। बे गावनि फिसाखौ मालाबाबो नस्थ' जाजानो इस्सा जाया। गावनि फिसाखौ मालाबाबो दुखुआव गोग्लैजानो बियो इस्सा जाया।
दाउ बिमायानो जुदि गावनि फिसाखौ इसिग्राब अनोब्ला जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंखौ मानो अना लोगोफोर नंगौ इसोरा गमामायै अनो दाउ बिमाया जेरैबायदि गावनि फिसाखौ गजबनानै लायो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआबो गावनि फिसाफोरखौ जेब्लायबो गजबनानै लानो बियो इसा खालामो जोंखौ गाहामजों दैदेननो इसा खालामो नाथाय मा बुंदों नोंसोर गजब जाया नोंसोर गजब जाया ना जों गजब जाया जों इसोरनि अननायाव थाया जों इसोरनि गांखंनि सिङाव जों थाया जोङो मा दुस्त खालामो गाज्रिखौल' जों नोजोर होयो गाज्रि लामाजोंल' जों थाबायनो मोजां मोनो बेबायदिब्ला जों इसोरजों मोजां जोथोन लानायखौ जों मोननो हानाय नङा अनलायग्रा बिदा फंबायफोर इसोरा जोंखौ जेब्लायबो जोथोन लायो बे जोंखौ शान्ति गोजोननाय रंजानाय होनो इस्सा जायो दा बिनिखायनो जोङो बे इसोरनि अननायाव जों थानांगौ जों इसोरनि अननायाव थानांगौ आरो जों बे इसोरजों जोथोन लाजानांगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर दा बिनिखायनो जोंबो बे संसाराव मानसि महरै गोथाङै दङ आरो जों बिफा इसोर प्रभु जिसुनि जोङो सायख'जानाय फिसाज्ला आरो फिसाजोफोर दा बिनिखायनो जों मानसि जानायखाय इसोरनि गियानजों जों सुफुंजानाय मानसिफोर जानायखाय जोंबो जोंनि न'खरफ्राव जोंनि मण्डलिफ्राव जोंनि समाजफ्राव जोङो मा गावजों गाव जोङो जोथोन लालायनांगौ जों गावजों गाव जोथोन लाज्लायनांगौ सोरहाबा दुखु जादों नामा सोरहाबा आंखाल जादों नामा सोरहाबा खैफोदाव गोग्लैदों नामा सोरहाबा बेमाराव भुगिनानै दं नामा जों बेबायदि सोरहाबा गोग्लैनानै दङब्ला जों बिखौ गोथाङै थानाय साफ्रोमबो सुबुंफ्रा जोथोन लाज्लायनांगौ सोरबा गाज्रि लामाजों थाबायदों नामा जों बिखौ बानजायनायनि गेजेरजों बुजायनायनि गेजेरजों जों जोथोन लाज्लायनांगौ मानोना इसोरा जोंखौ जोथोन लायो दा बिनिखायनो जों इसोरनि फिसाज्ला साफ्रोमबो जों गावजों गाव जोथोन लालायनांगौ फै अनज्लायग्रा बिदा फंबायफोर अब्ला जों दिनैनिफ्राय गावजों गाव जोथोन लाज्लायनि जोंनि बिमा बुरै जोंनि बिफा बोराय बिसोरखौ जों जोथोन लानि जोङो जोंनि फिसाफोरखौ जों जोथोन लानि जोंनि मण्डलिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जों जोथोन लानि आरो जों समाजाव गोग्गो मोनसे मोजां परिबेसखौ जों दानि आरो शान्ति रंजानायजों जों बयबो बे सासेल' इसोर प्रभु जिसुखौ खुलुमनि आरो जोंनि जिबनाव जेब्लायबो बे जोथोन लानाय मोजांथार गियान मोजांथार आखुफोरखौ जोङो दोननि प्रेज द लर्ड अनलायग्रा बिदा फंबायफोर आं बेखिनिल' इसोरनि गुसुं बाथ्राखौ बुंबाय बे जोथोन बे बुंनाय रावनि सायाव आरो बे रावखौ खोनासंग्रा साफ्रोमनि सायाव इसोरनि बोरा हाथोंसै हामबायसै आमेन